खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै 27 दिसेम्बर 2025 सनिबार बाराय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि सानसेनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि भिडिअखौ नायना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेसन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामलायब्लानो जाबाय। फै दानिया मोनथिना लानि बै मोनजिनै राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि साना फिथाइ थायहोगोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथाना थानाय खामानिफ्रा फुरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानियाव बेले बेजे नुजाथिनो हागौ। नखराव सोरबा फैनो हागौ, जायजों खरसाया बांगोन। समाजारि खामानियाव सनमान मोननो हागोन। जोखोम जानाय खामानिफोरखौ मावैया मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 2, 6 आरो 8। खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। बारलांनाय साननि खामानिनिफ्राय लाब मोनगोन, जायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। गोदानै दावगानायनि लामा नागिरोब्ला मोजां। अनजाथावना मुवाफोरखौ मोनफुंनो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो जगोन। खामानिनि बिबाङा बांगोन, जायनि थाखाय सोलेरखौ मेंग्लिनाय मोनखांगोन। मानिबा जाहोनाव बिमा बिफाजों दावराव सोमजिनो हागौ। खामानियाव हेंथा जानानै थानाय जेंनाया स्रां खारस्रागोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 6, 3 आरो 5। खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बायदियै दिनैनि दिना मोजां गाज्रि गेजेरावनो थांगोन। गोसोबायदि खामानि मोननो हायैनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ, जायनि थाखाय गुबुन खामानि फारसेबो गोसोखौ थि रोखोमै लाखिनो हानाय नङा। राजखान्थिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा गुबुननि हेंथा बाथ्रा बुंनायाव जेबो राव होयैया मोजां। गुबुननो होनो गोनां रांखौ गोरलैयै सुख'नो हागोन। नंखाय बाथ्रा बुंग्रा सुबुंनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। लाइमोनफोरा बिफाजों गोरोबना खामानि मावफानाया मोजां। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3, 6, 7 आरो 5। खाफाल गोनां गाबा जादों गोथां। सिंह राशि। राशि बायदियै दिनैनि बरादा हेफाजाब होगोन। खामानिफ्रा गोरलैयै मावफुंजागोन। जोखोम जानाय खामानिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन आरो बहानिफ्रायबा मोजां रादाब मोननो हागोन। नोंथांमोना धोन सम्पतिनि बेलायाव सांग्रां जानाया मोजां। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 2, 5 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां। कर्क राशि। राशि बायदियै दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोजाम थाबथानाय खामानिफोरखौ आबुं खालामनायाव मदद खालामगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव जानला मेनला खोथा बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिना लायैया मोजां। दिनैनि सानाव नोंथांमोना खायसे आंगो लोगोफोरनि सायाव सांग्रांथि थानाया मोजां, नङाब्ला नोंथांमोना फान्दाय जानो हागौ। गोदान लामा हान्थिग्रा मुवा बायनो सानदोंब्ला आबुं महर मोनगोन। गोरोन्थि मावफ्लांनायखौ सिमान लानाया गोनांथि, नङाब्ला फैबाय थानाय समाव गेदेर जेंना नुजाथिनो हागौ। नोंथाङा गावखौ हारसिं मोनखांनो हागौ। गोब्राब नाजानायजों खामानिया आबुं जागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो जगोन। कर्क राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 6, 8 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। कन्या राशि। राशि बायदियै कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। नखराव मोजां खामानि मावफुंजानो हागौ, जायजों गोसोखौ रंजा खुसि मोनखांनो हागोन। सावस्रि बिथिङाव जेंनाफ्रा खारस्रांगोन। नखराव मोजां रादाब फैनो हागौ। थाबथानानै थानाय खामानिफ्रा फुरा जाफुंगोन।
जायखिजाया गुबुननि खोथा बाथ्रायाव सांग्राङै थानाया मोजां। नखरनि सुबुंफ्रा नोंथांनि बोसोनखौ गनायना सोलिगोन। फरायसाफ्रा गोब्राब आयदानि सायाव फोरोंगुरुनि हेफाजाब लानाया गोनांथि। बहाबा दावबायनो थांनो हागौ। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, 2 आरो 7। खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बायदियै दिनै नोंथांमोना गोब्राबथि खामानिखौ मावफुंनाया मोजां। गोसोआव साननाय खामानिखौ आबुं महर होनो हागोन। बिबाना बांनो हागौ। लोगोआरिफोरजों मायबा मोनसे खामानिखौ जयै मावफाजाबैया मोजां, नङाब्ला थगायजानो गोनांबो जानो हागौ। गोजाम गोरोन्थिफोरनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। लांलाय लाबोलाय फारसे सांग्रां जानाया मोजां। मोजां खामानि मावनायाव बाहेरानि बैसोगोराफोरजों एना एनि सोमजिगोन। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, 5 आरो 6। खाफाल गोनां गाबा जादों निला। वृश्चिक राशि। राशि बायदियै दिनै वृश्चिक राशिफोरनि मावनो लानाय खामानियाव गालाय गुजाय नुजाथिनो हागौ, जायनि थाखाय नोंथाङा नुकसानबो सहायनो गोनां जानो हागौ। सोमोन्दो बारायगोन। थांखिसिम सौहैनो हागोन। फालांगियारि बिथिङाव मोजां। धोन सम्पथियाव आय बांगोन। जोखोम जानाय जाथायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। मोजां मोनलायनायाव गोजोन बारलांगोन। सावस्रिया गोग्गोयै थागोन। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3, 8, 9 आरो 6। खाफाल गोनां गाबा जादों निला। धनु राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोना आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफ्राव सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला नोंथांमोना गिदिर जेंनायाव गोग्लैनो हागौ। फालांगियारि खामानिनि थाखाय गोजानाव दावबायहैनो हागौ। गुबुननि गारिफोरखौ सालायलाबायैया मोजां, नङाब्ला जेंना जानो हागौ। नखरनि बैसोगोरा सुबुंनिफ्राय असान्ति खोथा खोनानो मोननो हागौ। सोसननानै दोननाय फैसानिफ्राय लाब मोननो हागोन। धोन बारायगोन। समाजारि बिथिङाव मान मोनगोन। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 6, 8 आरो 3। खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव मान मोननो हागोन। गोसोआ इसोरनि फारसे थागोन, जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। आयेनारि बिथिङाव देरहासारनाय मोनगोन। दावराव दावसिनिफ्राय गावखौ गोजानाव दोननाया मोजां। फिसाफोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। फैबाय थानाय समाव मोजां लाब खालामनो हागोन। जोखोमनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। आय बिबाङा एखे रोखोमै थागोन। खामानियाव गोसो होनाया गोनांथि। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, 7 आरो 9। खाफाल गोनां गाबा जादों गोथां, गोमो आरो गुफुर। कुम्भ राशि। राशि बायदियै लांलाय लाबोलाय खामानियाव हेंथाया जोबस्रांगोन। समाजाव मान मोनगोन। गोब्राबथि जेंनाया जोबस्रांगोन। सावस्रिया गोग्गोयैनो थागोन। फालांगियारि बिथिङाव गोसो होयोब्ला जौगासारगोन। जब फारसे सांग्रांथि थानाया मोजां। लामा हान्थिनायाव सांग्रां जा। फरायसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव गोसो होनाया गोनांथि। गुबुननि दावराव दावसियाव आगान होयैया मोजां, नङाब्ला जेंना नुजाथिगोन। बे बिथिङाव सांग्रां जा। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 6 आरो 7। खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि। राशि बायदियै दिनैनि साना लाब गोनां जानानै फैगोन। खामानि फारसे जाफुंसारनाय मोननो हागोन। गोदान खामानि जागायजेननो खाबु मोनगोन। नखराव हाबानि खौरां मोननो हागौ। बैसो जानाय सुबुंनि खायसे बाथ्रा खोथायाव खोमा होयैया मोजां। नखराव मायबाफोर दावराव दावसि नुजाथिदोंब्ला बेखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथियैया मोजां। आंगोफोरनि मदद मोनगोन। सावस्रि बिथिङाव लोरबां नुजाथिनो हागौ। जानाय लोंनाय फारसे सांग्रां जा। लोगोनिफ्राय खम मदद मोननो हागौ। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7, 5 आरो 9। खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय
आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।